Ai फंबायमोन मा शुटिं लाखो? शुटिंआथ' अनेक लाबाय बुलायनाय बुलायनाया ओरैनो नोंलाय मा दा खुसि जादों ना मादों? मा होनदों? नों दा खुसि जादों ना आं दा खुसि महर गैखाया नालाय समायदों खानाय गोलाव लाखिनाया जों महर दङब्रा मानो महर गैया? जोंहा दा खुसि थारनाय बेबो नामा दाखुआ? आंहा दा खुसिलै हा? सिख्ला साप्लायआरसा मा? सिख्ला साप्लाय खालामगासिनो किडनेपार खिन्थु दाखुआनो दा नोङो होमबालाय खानाय गोलाव गोलाव लालायदों जागोन नामा दा समायदों दाखु महर गैयिफ्रा दाखु जाखागोन लास्टआव एक्टरसो जाहैयो लास्टआव एक्टर जाहैबावो बर' फिल्मनि दाखु जामा ना किडनाप मालाय आरामथार लायग्रा ini aktor nih Waalaikumsalam lele tersigna Muslim jangan ada na neibe muslim daku geda daku lele aktor sana masih daku emen daku dari kabni dari kegelau laki nang kemenenge dari kegelau lang nang filmni sigang लगायना लाजागौमोन दा नक्लि लाबाखै हा नक्लि दारि लाबाखै अरिजिनेल दंखायो गुसुंना गोलावबा आरो देन्जार नुगौमोनब्रा साउथ इन्डियान बायदि नुगौमोन फिगारा हले देन्जारथार दंखायो नै सिख्लाफोराबो लोगोफोर सिनायोबा अबिनि नोंसोरो जारौमोन सनामोन अबिनि तामुलपुरनि ओमफ्राय मा पार्ट खालामखो नोंसोरलाय गामिनि सिख्ला मानि सिख्ला गामिनि सिख्ला गामियारि आरो नोंसोरबो गासैबो दा आरो मा खालामबावगोन मा शुटिं खालामबावगोन बिदिनो माबा माबि दंबायो आरो ना नोंसोर मिथिथ'आ आरो ने दा नायलांबाय थादो ना लोगोफोर दा र' हिरेनखौ दा खिथिगोन मेकआप खालामदों दां अबाव दंथाय र' नागिरलांनि